खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। रायजोआव दासान्दि बिसायख'थिनि दुंहाव बार रायजोनि खना खनला हिंसायारि जाथाया दासान्दि सोलिबाय थादों। बेबादिनो सरुपथारनि एमएलए बिस्वजित फुकननि नखराव ग्रेनेड खुबैनाय जाथाय। सरुपथारनि एमएलए आरो बिधानसभा बिसायख'थिनि बिजेपि दिल्लीनि बिजाथि बिस्वजित फुकननि न'आव सिनायनो हायै दुथां सुबुंफ्रा ग्रेनेड खुबैदोंमोन। सुलुङाव मिथिहोनाय बादिब्ला हरनि समाव सांफुलाव थानाय एमएलएनि न'आव ग्रेनेडखौ खुबैनानै गालांदों। सीसीटीवी फुटेजाव सेबखांजादों बे ग्रेनेड खुबैनायनि भिडिअ'आ। एमएलए बिस्वजित फुकनआ न'आव दं साननानै दुथां सुबुंफोरा बे ग्रेनेडखौ खुबैहरदोंमोन, नाथाय बिस्वजित फुकनआ बे समाव न'आव गैयामोन। बे गारनानै गालांनाय ग्रेनेडखौ फुंनि समाव नुनो मोननाय लोगो लोगो पुलिसनो खौरां हरो आरो जायगायाव सहैनानै पुलिसआ बेनि सायाव नायबिजिरनायखौ जागायजेनो। बेराफारसेथिं 65 नं दिकियाजुलियावबो सोमजिदों हिंसायारि जाथाय। उदां बिजाथि महरै गसंनाय अनसुमा बसुमतारी बिथांनि मावख'खौ हरनि समाव गाग्लोबनानै मावख'खौ बुफाय बुसि खालामनानै गालांदों। बे बुफाय बुसि खालामनाय जाथायखौ लानानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिजेपि हान्जानि बिजाथि अशोक सिंखालनि फिनानै दोनजानाय सोद्रोमाफ्रा फैनानै गाग्लोबदों होननानै अजद होदों। बेजों लोगोसेनो अशोक सिंखालनि सोद्रोमाफ्रा ओनसोलाव दाबि धुमखि होनानै रायजो राजानिफ्राय भट लानो हास्थायदों होननानैबो गोख्रों अजद दैखांदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा। नाव जाब्रबथायाव 3 सुबुङा गोमानानै दङ। खौरां मोननाय बादिब्ला मरिगाव जिल्लानि मरायबारिनि साखाथि फजायखायथिनिफ्राय बुरलुंबुथुर दैमायाव गासै सा 20 सुबुंफोर गाखोनाय नावा बुरलुंबुथुर दैमायाव हरखाब गोबारै बार फैनायनि जाहोनाव नावा बुबथिं जानानै दैयाव दोबैयो, जेराव बे नावा दैयाव दोबैलांनाय लोगो लोगोनो नावाव गाखोनाय 3 सुबुङा दैमायाव गोमायो आरो गासै सा 70 सुबुंफोरा खुनुरोखोम गावनि जिउखौ रैखा खालामनो हायो। बे जाथायखौ खौरां मोननायनि उनाव एसडीआरएफनि हान्जाया गोमानानै थानाय सुबुंफोरखौ नागिरनायखौ जागायो, नाथाय नागिरनानै मोननाय जायाखै। दैयाव गोमानाय 3 सुबुंफोरखौ सासे बैसोगोरा 70 बोसोर बैसोनि वाहेद आली, 35 बोसोर बैसोनि आइनुल हक आरो गुबुन सासेखौ उन्दै 15 बोसोर बैसोनि मुब्बासिर आहमेद, बे 3 सुबुङा दैयाव गोमानानै दङ। आसाम पुलिसआ बिसायख'थिनि थाखाय दासान्दि गोख्रों नायबिजिरनायजों लोगोसे ड्राग्सनि हेंथायै गोख्रों नायबिजिरनायखौबो जागायदों। खौरां मोननाय बादिब्ला श्रीभूमि पुलिसआ मोनसे गेदेर सिग्रोमनायाव जाफुंसार जानो हादों। हरनि समाव मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों सिग्रोमनानै श्रीभूमि पुलिसआ बदनपुर रेल स्टेशन साखाथिनिफ्राय गोबांथार बिबांनि निसा मुवा याबा टेब्लेटफोरखौ बोखांनो हादों। बेजों लोगोसे सानै ड्राग्स फालांगिरिखौबो पुलिसआ हमदों। बे अपारेशननि गेजेरजों पुलिसआ खमैबो 10,000 याबा टेब्लेटफोरखौ बोखांनो हादों। बेफोर हमनो मोननाय याबा टेब्लेटनि बेसेनखौ खमैबो हाथाइनि बेसेनाव 1 कौटि रांनि जागोनखौ मिथिहोदों। हमजानाय सानै फालांगिरिखौ फारियै आहमेद हुसेन लस्कर, आब्बु हुसेन होननानै सिनायथि होदों। दतमा बियाबनि रामफल बिलावबो बिसायख'थिनि हिंसायारि जाथाय। दुथांफोरा इउपिपिएलनि बिजाथि राजु नार्जारिनि गारिखौ अन्थाइ खुबैनानै गाग्लोबदों। बिसायख'थिनि साना खाथिनिफ्राय खाथिसिन सफैनाय लोगो लोगो गुबुन जायगाफ्राव बिसायख'थिजों सोमोन्दो गोनां हिंसायारि जाथाय जानायखौबो नुनो मोननाय जादों। हरनि समाव दतमा बियाबनि सिङाव थानाय सेरफांगुरिनि रामफल बिलाव माखासे बिपिएफनि दुथां सुबुंफ्रा इउपिपिएलनि 2 नं दतमा बियाबनि बिजाथि राजु कुमार नार्जारिनि गारिखौ अन्थाइ खुबैनानै गाग्लोबदों, जायनि जाहोनाव गारिया बायनानै खहा जादों। इउपिपिएलनि बिजाथि राजु कुमार नार्जारि बिथाङा अजद होनाय बादिब्ला हरनि 10 रिंगासो समाव इउपिपिएलनि बिजाथि हिसाबै रामफल बिलाव माखासे सुबुंफोरजों सावरायनो थांगासिनो दंमोन, नाथाय बे समावनो बिपिएफ दोलोनि माखासे दुथां सुबुंफ्रा उनथिंनिफ्राय बिथांनि गारियाव अन्थाइ खुबैदों। बे जाथायनि बागै इउपिपिएलनि बिजाथि राजु नार्जारि बिथाङा बेनि हेंथायै पुलिस थानायाव गसर होबाय आरो फारसेथिं बे जाथायाव बिपिएफ दोलोनि मावथिफ्रा लोब्बा दङ होननानै अजद होदों। बिपिएफ दोलोआ गावसोरनि जेनगोनखौ मिथिखानानै बेबादि हिंसायारि जाथायखौ मावदों होननानै गोख्रों अजद होदों इउपिपिएलनि बिजाथि राजु कुमार नार्जारिया। 2:30 बाजियाव बलेर' गंसे ओमफ्राय बाइक गंसे फैनानै बलेर' बा स्करपिय' बे मोननैनि बिथोराव मोनसे गारि गिदिर आरो साखाखौ नायनानै सिनायो, बिसोरो फैनानै आंनि न'खौ एटेक खालामदों। आंहा जेबो पार्टिजों लोब्बा गैया, सिम्पोल लाइफ सोलिगासिनो दङ। आंखौ बिपिएफनि मानसिफ्राबो बुंगोन बा इउपिपिएलनि मानसिफ्राबो बुंगोन, रावनिबो अफिसाव आं हाबनानै सोरखौबा माबा मोनसे बुंनाय बिदि गैया। खिन्थु आंनि न'आव माखौ लानानै एटेक खालामफैदों आं बेखौ बुंनो हाया। 2:30 समाव बियार बथल गंनै खुबैख्रुबदों आरो ग्लासखौ नायनो हागोन, ग्लासखौबो खुबैख्रुबदों, दरजा माबा खोरखिखौहाय, आरो गंसे बैथिं खुबैदोंमोन, अन्थाइ थाइथाम खुबैदों आरो लोगोसे गारिखौ खुबैदोंमोन जानो हागौ। खिन्थु बिबाराव नांथानानै बिसिम थाङासै, बथला गाहायाव गोग्लैबाय। हरनि समाव सोर खालामफैदों आं बेखौ मिथिया। जायहा खालामदों बिथाङा आंजों माबा मोनसे चेलेन्ज दङब्ला, आंजों माबा मोनसे बुंनांगौ दङब्ला डाइरेक्टलि आंनि सिगाङाव बुंथों। आं जुदि बेजों कम्प्रमाइज जानांगौ आरो माबा मोनसे जुदि बिसोरो आंखौ एडभाइस होनो नागिरदोंब्ला आं बेखौ राजि। खिन्थु आंनि न'आव फैनानै बेबायदि न'आव दावराव दावसि खालामफैनांगौ बा माबा मोनसे खालामफैनांगौ आं बेखौ सानाखै। मरेलि सापर्टआ गावबा गाव गोसो सिङाव थायो, खिन्थु सोरनो होगोन आं बेखौ रावबो बुंनो हाया। आरो
भटआनो साइलेन्सखा आरो जों मानि थाखाय होथेयो बेखौ जों बयबो मिथिगौ खिन्थु आंनि न'आव जे फैनानै मोनायाव सोर एटेक खालामफैदों आंनो बेनि उसित माने माबाखौसो नांगौ आरो खिन्थु आंना बेल' आङो सिम्पोल लाइफआव सोलियो जास्ट बिजनेस फिसानो CSP फिसा सालायनानै दङ आरो बेजोंनो आं न'खर सालायगासिनो दङ